हेलो एभ्रिवान दिनै बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों फैलै आगै। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय सुदेम सनाराम सियारि बिथांजों लोगोसे अनसुमा बसुमतारी बिथां आरो मेथाइखौ रोजाबदों खोमदोन गयारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ जों ड्रिम प्रडाक्शन चेनेलावनो जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। बे गोदानै फैनो गोनां बड' अफिसियेल आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो